खुलुमबाय आं स्माinaoBasumatari गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ आसामनि माजुलि जिल्लानि गारमुर पुलिस थानानि सिङाव थानाय मोनसे गामियाव 12 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामदों होनना गोब्राब खौरां मोनदों। खौरांनि बायदिब्ला उन्दै हिनजावसाया गावनि न'आव थानाय समावनो जाथाया जादोंमोन। पुलिस बिफाना बे केसजों लोब्बा लाखिनानै सानै उन्दै दायनिगिरिजों लोगोसे 6 सुबुंखौ हमबाय। दायनिगिरिफोरखौ खगेन दलै, धर्मकान्त पेगु, योगेन दलै आरो नथुराम दलै होनना सिनायथि होदों। उन्दैफोरखौ रैखाथि होग्रा आयेननि बायदिब्ला सानै उन्दै दायनिगिरिनि सिनायथिखौ फोसावाखै। जाथायनि सायाव पुलिस बिफाना सोंनाय फसंनाय जागायदों आरो दायनिगिरिफोरखौ हमदों। मिरुआरि सेकेन्डारि सोलोंथाइ बर्ड (CBSE) आ बर्डनि गोदान अन-स्क्रिन मार्किं (OSM) खारिथिनि सोमोन्दै दावराव-दावसिनि गेजेरजों गावनि मासिगिरि राहुल सिंह आरो नेहाथारि हिमांशु गुप्ताखौ सोलायनाय जादों। डिजिटेल हाबाफारिखौ मावफुंनायनि सायाव जेंना दैखांनायनि उनाव बे थांखिखौ लानाय जादों। सोलायनायनि अनगायै OSM खाबुखौ बायनाय आरो सोमोन्दो थानाय खान्थिफोरखौ नायबिजिरनो थाखाय मोनसे कमिटिबो दादों। बे जौगाखांनाया खारिथिनि बायनाय आरो मावफुंनायनि गुबुन गुबुन बिथिंखौ सोंनाय फसंनाय खालामदों होनना मिजिंथिनायजों लोगोसे खारिथिनि सायाव नोजोर लाखिनाय बांनायनि उनाव जादों। आमेरिका, इजराइल, इरान आरो लेबाननआ आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्प आरो इजराइलनि गाहाय मन्थ्रि बेन्जामिन नेतान्याहुनि बिथांनि गेजेराव सावरायनायनि खौरां गोसारनायनि उनाव गोदान ओनसोलारि जेंनायाव गोग्लैदों। माखासे खौरां बिफाननि बायदिब्ला दावहाया गुवार ओनसोलारि जुजिनायाव सोलायनो हागौ होननानै जिंगासिनायनि गेजेराव ट्राम्प बिथाङा नेतान्याहु बिथांखौ बेरुतनि सायाव देरसिन गाग्लोबनायनि जानगाराव थानो खावलायहरदों। उदालगुरि पुलिस रिजार्भआव साख्रि मावनाय आरो आजिरा मोननाय मावथिफोरनि थाखाय पुलिसआ केन्टिनखौ बेखेवदों। उदालगुरि पुलिस रिजार्भआव मैया पुलिस केन्टिनखौ गाहाय पुलिस सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस सुपारिनटेन्डेन्ट श्री पद्मनाथ बरुवा बिथाङा IPSआ बेखेवनानै होयो। सेरफांगुरि ओनसोलनि 2 नं सियालमारि गामिनि दिन' ब्रह्मनि फिसाज्ला 18 बोसोर बैसोनि भगदत ब्रह्मआ थांनाय मे दाननि 28 अक्ट'आव मोनानि 10 रिंगासो समाव गान्दाबिल गामिनि बिबै-बिबौनि न'निफ्राय गोमादों होनना खौरां मोननाय जादों। नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बायदिब्ला हरनि 10 रिंगासो समाव न' साखाथिनिफ्राय सिनायमोनै गारि एबा कारजों लानानै थांखोमादों भगदत ब्रह्मखौ। भगदत ब्रह्मआ सासे बबा आरो खोमा खोनायै सुबुं। माखासे सान बारलांबाबो नागिरनानै मोनाखै जाउनाव खौरां बिजोंनि गेजेरजों बबेबा जायगाफोराव नुसनबायोब्ला जानबुं अनजिमा 9678384599 आव नखरनिसिम फोरमायहरनो खावलायहरदों। कटिगरानि MLA कमलाक्ष दै पुरकास्थआ बराक हायेननि जारिमिनारि रेलवे नोगोर बादरपुरखौ सिद्धेश्वर धाम मुं होनो आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम आर'जलाइ गथायदों। नोगोरनि गोथौ हारिमुआरि आरो जारिमिनारि सिनायथिनि जाउनाव बे थांखिया आथिखालाव नोजोर बोगासिनो दङ। काजिरंगा माहारियारि पार्कआव मार्टेननि मोनसे गोदान जिउ-जुनार थिसनजादों जाय आसामनि संरैखाथिनि दावगानायाव गुबुन मोनसे जाफुंसारनायखौ दिन्थिदों। बिबानगिरिफोरा पार्कनि रैखाथि होनाय हायेननि सिङाव गोसोम गोथां मार्टेनखौ नुनो मोनबाय होनना रोखा खालामदों। बेयो समायना महर आरो गुबुन जायगायाव थांनो हानायनि थाखाय मिथिसार जानाय मोनसे जिउसा जुनार। मेघालयनि सोलोंथाइ बिफाना रायजोनि गासैबो फरायसालिफोराव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम समान आरो रोखा सोलोंथाइनि फिथायखौ रोखा खालामनो थाखाय समान आनजाद खालामनाय जागोन होनना फोसावदों। बे हाबाफारिखौ फरायसाफोरनि थाखाय समान आरो खाथासे सुमोनथाइलाइ खान्थि होनो, फरायसालि फोरोंथायखौ गोख्रों खालामनो, समनि गेजेराव आबुं खालामनो थुलुंगा होनो आरो बिबान लानाय आरो सोलोंथायारि जौगाखांनायखौ दावगाहोनो थाखाय बानायनाय जादों होनना मिथिहोदों। प्रमद बर' बिथाङा माखासे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिदों। बिसायख'थियाव जेननाय देरहानाया थाखायो नाथाय UPPLनि एजेन्डाया दासिमबो दङ होनना प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिदों। जोङो साननैसो गासैखौबो एनालाइसिस खालामनायनि उनाव रिभिउ खालामनायनि उनाव दिनै सेन्ट्रेल वार्किं कमिटि बनरगावआव जिरायदों आरो बेवहाय गासैबो जिल्लानिफ्राय रिपर्ट लादों आरो एनालाइसिसफोरखौ जों लादों। थांनाय बिसायख'थिया गाज्रि जानायनि उनाव
दिनै जोंनि दोलोआव जोंनि पार्टियाव जोङो जिखिनि जोंनि जिखिनि ड्रबेक्सफोर जोंनि माखासे जि मेन्डेट्स जि फैनो गोनां जादों बेफोरखौ जों रायलायदों आरो दिनै जोङो थांखि लादों जे फैबाय थानाय समाव जे जिखिनि बड'लेण्ड ओनसोलनि जेंना बा बर' माहारिनि जेंना बा इउपिपिएलखौ जोनोम होनायनि जिफोर एजेन्डामोन बे एजेन्डाखौ लानानै फैबाय थानाय समाव खामानि मावलांबाय थागोन। इलेक्सनाव जेननाय देरहानाय थायो नाथाय एजेन्डाया दाबो दङ। बे खामानिफ्रा मावनाया दिनैसिमबो जोबाखै, गोबां खामानि मावनो गोनां दंबावो। सोलोंथाइनि बिथिङावनो जा बा एकर्डनि बिथिङावनो जा बा गुबुन गुबुन बिथिङावनो जा, दा बेफोर गासैबो खामानिखौ लानानै मावलांगोन आरो आफाद हिसाबै ब्लक लेभेलाव, प्राइमारि लेभेलाव, बुथ लेभेलाव जोंनि जिमानखिनि मावथिफोर दङ गासैबो जोबोद गोख्रोङैनो दङ आरो बिसोरखौ लानानै फैबाय थानाय समाव बड'लेण्ड ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय, बिनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय आरो अरायसम गोजोन थासारिखौ लाखिनानै जोङो जोंनि माहारि आरो ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय इउपिपिएल दोलोआ खामानि मावलांबाय थागोन। बावैसो नागारनाय आरो फैनाय बेयो जाबाय थायो, बेयो गोदान बाथ्रा नङा। नाथाय सासे थांनाय सासे फैनायजों दोलोनि इयुना डिसाइड जाया। दा बेफोरबायदिया गोदान नङा। गासैबो पार्टियाव नुगोन जे सोरबा थांदों, सोरबा फैदों, सोरबा थांदों, सोरबा फैदों। दा जोंनि जिहेतु अबजेक्टिभ, जोंनि एजेन्डा, जोंनि जिखिनि मिशन आरो भिजन बे क्लियार। दा नंखायनो जों खामानि मावलांबाय थागोन। सोरबा थांगोन फैगोन बियो राजनितियाव जालांबाय थायो, खिन्थु जोंनि खामानिखौ जों मावलांबाय थागोन। जिहेतु ट्रेनेल कनफारेन्स फैगासिनो दङ बे जोङो बिनि थाखाय दिनै कमिटि दादों। दा गायनाय फुनायनि सम फैदों, नंखायनो अक्ट'बर नभेम्बराव जोंनि ट्राइनियेल कनफारेन्सआ जागोन आरो बै समसिम जोङो डिसाइड खालामगोन। जोंनि मिरु आफाद, जोंनि जिल्लाफ्रा डिसाइड खालामगोन जे जोंनि लिडारशिप आरो इयुन जोंनि रड मेपखौ क्लियार खालामनो थाखाय।